बिराद मोजां मोनदोंथ' आं माने नोंनि दखान गोदानखौ नुनानै आरोना बिदिनो होसाबबाय आरोना आङो बेनोथ' मोजांसोथ' माथो गाज्रि जाखो बेलाय बेनोथ' नायनोसै उनफोरावबा माबायदि जालाङो मा जानो आरोना मोजाङैनो जागोन दे गासिबो ओमफ्राय नानिया फैयाखै नामा नानिना स्कुल दङमोन ना बेखायनो आं स्कुलाव थिनहरदों ओमफ्राय दखानाव फैनोथ' जि दावराव जाखादोंमोन उन्दैया मानो दावराव जायो जानो देनाय दखान गोदान नालाय मालाय ओमफ्राय आं बुंदोंमोन आरोना स्कुलखौ खांना फैनो हागोन दे होननानै ओमफ्राय माथो फैयासैनो दाबो गेलेनायावसो बेस्थ' जालायबाय बियो दाहालागै दायो फैगोन बे होमबा नानिया फैनो माने आंबो न'आव थांखानोसैसो खोमा आया दा न'आव थांजोबो आरो आंथ' दिनै गोदान नालाय बेखायनो दे उनाव हुदा जालांगोन न' मोजां मोनलांगोन उनाव ओमफ्राय नोङो जोंनाव थांफिनोमोन नामा आं थांथ'ला नामा मालाबा फैफिनसै दे आं न'आव थांसै खोमा ओमफ्राय ओमफ्राय थांनायनि सिगां जोंखौबो मेथाइ जाहोलांदो मा थोद मा होनलाबायो नोंलाय आरोथ' दिनै फाग्लि हाथाय न' थोदो होनबा जोंहा सा लोंहैनोसै रजनी होननायखौ गाज्रि मोननो नांला बिना बिदिनोखासै ओरैनो बुंलाबायो आरोबा माला लोगो मोनबावगोन बेबा दिनै गजाजों साहा खाबसे लोंहोलांदो ना मा होनो मा माथो बुंलाबाय थाखो नोंलाय सिरि थादोना सानदेलाय आं ओरैनोसो बुंनो नायदों मा होनो होननानै जायोमोनथ' गुड आइडिया माथो मेथाइखौथ' जाजागौमोन र' ओमफ्राय दखान गोदान हिसाबै नोंनि लोगोनिफ्रायसो मोनजानांगौमोन नामा आयौ नङाबा नंगौबोथ' आरोलै जायोथ' साहा लोङोबालाय लोंहैजागौमोन खुकुनिजों ओमफ्राय आङो ओरैनोसो बुंदोंमोन दे दहायनिखौ जेबो साननो नाङा मा साननांगौ देनाय आंबो मिथिखागौब्रा साहा लोंहैनो होननाया थुदो होमबा मा लोंहैमारनोसै मानोना जोंना हाथायानो फिसासो जायो ओमफ्राय जेबो दखान गिदिरानो गैयामोन दे सोलियो होमबाबो बिदिबा थांमारनोसै न' र'द होमबालाय बा गोथावथ' माथो गोथावा बिदिनोसै आरो न' ओमफ्राय नोङो माबाफोर जाबावनोमोन नामाबा नाथाय बेहाय बारा जेबो मोनामोन दावदै रुनायफोर नङाबा अमलेटफोर जाजागौमोनदां इनि नङाबा माथो न' जायोबा बिहरनोसैमोन आङो जागोन न' जाथ'ला नामा दिनै जाथ'बाय दे बेनो दे होमबा ओमफ्राय नोंसोर माबा जाबावनोबा जादो फैसाखौ आं हरनोसै दा आयु नों मानो हरनो दोननाय आंनो हरगोन दे आया दहायनिखौलाय आंलाय ओरैनोसो होनदोंमोन दा ओरैनो होनबाबो न' आं जाहोगोन ना दिनैहा नंगौ ना दे आरो होमबालाय नानि थाबावबाथ' बांसिन मोजां जाबावगौमोन न' ओमफ्राय ना बियो गेलेनानै बावबाय खोमा दे उन्दै मानसिना गेलेनोबो लुगैयो इमि आं बैहाय थांनि र' नोंसोर जिरायथ' दे आं दानो फैगोन र' दे होमबा थाब फै माने आइया मैगं बिहरफादोंमोन न' बेखौनो माबाफोर मोजां मोनो खोमा नायनि र' आङो दे होमबालाय आयु बेलाय मानो नायबाय थाखो दिनै आंखो दासिमबो नायगासिनो दिनै आंखो ना आंनि मोखाङावसो माबाफोर नांदोंलै बिदिबा नोंथाङा दा न'आव थांसै न' थांथ' बादोंमोन आरोना मा आं न'आव थांसै ना होमबा दे अब्लालाय ओमफ्राय दा नानिनो मेथाइ हरफानोसै आं दे नांलायालै मानोथो मेथाइ लांबावनो आंलाय आं दा माबा मोनसे लांनोसै आया आं हरनाया जुदाना आदा हरदों होनना बुंबानो जाबायना नांलायनामोन नामाथाय मेथाइखौलाय मानो लांबावनो दिनै आङो आं खिन्थागोन दे आदा फैदोंमोन होननानै लांदोब्रा लांदो जेबो नङा दे ओमफ्राय नों लाङाबासो आं दुखु मोनगोन ना आयु दुखु मोनो दे अब्लालाय लांनोसै आङो दे दा लांफा दे आं हरगोन दे अनसुलि माबा मोनसे होलांबावोमोन आं मामोनबा बियो बेयाव आंनि फन नाम्बार ओमफ्राय एड्रेस दंमोन माने नोंसिनावथ' फन गैया न' फन गैया जोंनाव होमबाबो बेखौ लाखिदो आंनि फन नाम्बार ओमफ्राय एड्रेस माने माब्लाबाफोर गोनां जायोबा आंखौ बेयाव हरबानो मोनगोन दे दे अब्ला नोंथाङा थांसै न' थांथ'नोसै होमबा आं
इसोर आइ हा खानायखौलाय मानो बिदि गोमो खालामना लानांगौ जाखो नोंलाय हो नायथावा जाथावा सुखुवा बुखुआनो आयै नोंलाय मा बुजिनो देनाय गोदोनि मानसियालाय बेलाय स्टाइलसो दा जाखागोन माखौबा स्टाइल नायनो सुखुवा बुखुआ गाज्रि भाजिनो बे गोसोम खालारखौ फुनना लाबा मा जायो नोंलाय असाइस बासाइस गोमोमो है बाददे आयै आंना खानाया बिदिनो मोजां नुखायो माथो बाराखौबा थख्लिख्लिस होननानैसो होमारगौहाय आङो ओमफ्राय दा मा होनना बुङो गावहा दे नों मोजाङै थावखौल' फुनना हो ओमफ्राय देनां जावैसोनाव थांबा हा बिखुनजोजों रायजाबा मा जानांगौ जाखोसै आंनि बिखुनजोआ आयै हो रायनो हाया माथोसै आंखो आयै देनां नोंहानो बिहामजोखौ आदानिखौ खानाय गोजा बाजै मोनबोबालाय बाब नांथाराहाय आंनो बेबायदि बिहामजोखौनो दोन आरोथ' नै जाम्बिलाय आंहा नोंथानो बिहामजो फसायखानाय दंखायो दा हा मिथिखाया होमबा नोङो ओमफ्राय नों फसायनायजों जायो आरो सोरबा आयै आदायाबोथ' फसायनांगोन ना खिजानि आदाना गुबुन सोरबा बाजै दंखायो जानोनो हाया मिथिदो आरोथ' नोंदाया आं फसायनायखौसो लाखानांगोन आरोथ' हाबानि खोथा र' रायलायनांसिगोन ओमफ्राय माथो आदाया बहाबा थांनो नागिरदोंनो ओं मालाय बिजनेसनि खामानिनो अफिसनि नोमफाया थिनहरदों बहाबा साननैसो थांना फैया बे ओमफ्राय आदायालाय बोरैथो आंहा माबा माबि बिहरफानांगौ ओरैनोबा आरोथ' आदाया लाबोखायो आं बिहरबानो जायगा गोदान गोदानाव थांबा नङाबाथाय बे बिदाया अबेबा थांबाथाय खालि बे देलायग्राफोरल'सो बिहरो नोंना बिहरमा मालाय देलायग्रा गानग्रा जोमग्रा हो देलायाबालाय बोरै जानांगौ देनाय आयै नै जाम्बिलाय हा देलायबाबो देलायाबाबो मोजांखौ मोजां नुखायोखा मिथिदों ओरैनो सिम्पोल थावफोरल' फुनबाबो जेबो नङा मोजांखौ मोजां नुखायो बांद्राय देलाय मांग्रिखौ आंनाबाथाय बारा सुखुवाहाय आङो नोंबो बारा दादेलाय देनां मोखां खामब्रें जाजाबा मोजां मोनसै नोङो बिखुनजोजों बासिजायाबानो जाबाय देनां मिथिदो नोंनाबो बिदिनो आरो ओमफ्राय आदायालाय बहा थांदोंथाय र' आं फन हरनि जानो सोरखौ लोगो हमनो थांलाबाय थायो बहा गोमाबाय थायो मानसियानो दे होमबाना आंबो थांसै दे बिदिबालाय नैबेखौ नानिनो लांफादो बेखौ हरलायाबाबो जासिगौमोन खोमा ओइ जेबो नङा दे लानानै थां दे लादो होनायखौ ना बुंनो हाना आरोथ' एसे मोजां नानिनो हरदों लादो दे मानोथो लाया जानांगौ जाखो नुबायना मालाय नों लोगोआ मा बुजिखायो बेनाथ' ओरैनोसो बुंलाबायखायो बियो जायखिजाया नानिया मोजां मोनगोन ना लांदोल' ओमफ्राय आं थांसै होमबा माब्लाबा लोगो मोनफिनसिगोनलाय ना दे आरो मोजाङानो माथो होमबा माया मोजां जालाबायखो देनाय बे दासो थांनाय बिथांखौनो होनदों आरोलै आङो नोंबो मा होनलाबायो थुदो ओमफ्राय न'आव थांसै दा गोबाव जागोन न' आगैयाबो न'आवनो दं खोमा दखानाव फैयासै न' ओं गेलेदों खोमा न' खाथियावनो ओमफ्राय नों सालायनो ना आं सालायनो साइकेलखौलाय आं सालायबाबो जायो नों सालायबाबो जायो दे न'आव सहैबानोथ' जाबायना जोंहा दे होमबालाय आंनो सालायनोसै नामा नों गाखोदो जायो दे बिदिबाबो आरो नोंहाथ' मालाय बोलोआ गोरासिन ना खराबो सालायनो हायो नोंहा माथो सानदों दानो मोनहैगोन जोङो र' दे गाखोदो फटाफटनो दा गोलैलांबा हले आंनि दाय गैया नों सालायनाया गोलैफेरो मालाबा दे सालायदोल' ओमफ्राय उन्दैया फैमारासै देनाय दखानाव फैनो होननाया दावराव जाबाय थानायानो आदा बिदाखौ फैदों होननानै खिन्थाबाथ' दा खुसियानो लाजानाय नङा बे गथ'आ ओमफ्राय नोंलाय खुसि जायाखै आरो नोंसिनि आलासिखौ नुनानै माबा होनो गावहाबो आयौ आंनि बर'सा सना आंनि गोरबो बिखानि नों जाबाय आंनि सासेल' नायल' जाल' सना आंनो मिथिया आरो आंदि नोंखौ मानोबा एसेबां मोजां मोनो नायबाय थाथावथावथारना नोङो गोसो जायो नोंखौ सानसे नायबाबो आङो नायनो अहानाय नङा माथो जोंनि जुलियालाय मालाथो जाबावनांगौ देनाय साला आइना मुलिखौनो होमारनांसिगोन नोंनो बर'सा अब्लासो दा नोंबो आंखौ गोसो थोगोन ना माथो फाब जानो देनाय जोंहा गोसो थोलायनाया मोनलायगोनसो दा नोंलाय खालि आंनिल' जाखागोन मिथिगौ ना आरो नोंसिनालाय नोंसिनि आइयाबो आंखौ गनायखायो बास नोंनि राजिखौल' बाखिसै अब्लानो जों सानैजों बर'साजों आंजों जुलि जाथावथाव आं जागोन नोंनि हिन्जाव गोदान आरो नों जागोन आंनि हौवा गोदान रानि आं फटकखौलाय माथो नायबाय थाखो नोंलाय मादै नुवाखै नामा नोङो आंनि मादै सना
नायनाय नोंजा मादैखौ जा मोजां नुखायो ना औ नुगोनथ' आरोहाय ना नोंजोंबो बिराद समायगोन आरो आंना नोंसो बुजियोलै मादै नङाबाथ' आइयाथ' माबा उल्था उल्थासो होनो जानला मोनलानो आरो बर'साया आंखौ मोजां मोनामालाय माथो जाथों आंथ' मोनोना आगै रोमै नायनाय आं सफैबाय न'आव बाहेरायावबोथ' गेलेनो नुबोआखै माथो आङो फाक्का न' सिङावनो दङ खोमा बियो आगै रोमै देनाय बाहेरायाव ओंखारबोनाय नायलाय आं मा लाबोदों नोंनो माथो सेंग'आलाय नोङो आं मिथिखागौ दे नों न' सिङावनो दङ ओमफ्राय दखानावबो फैयासै माथो नोङो आं फैगोन साननानै नेबाय दङमोन गावहा फैयासै ओमफ्रायथ' मिथिगौ ना आगै ओमफ्राय देनाय मानसिया बाहेरायाव फैनाय आं माबा मोनसे बाथ्रा खिन्थानि आं खिन्थाबाना दा नोंबो खुसि जागोन दा फैद' मामबे आइया माथो सेङाबो ना न'आवसो गैया नामा बेलाय र' न' सिङाव नायनोसै आङो आइया ओंखामखौबो जायाखै नामा बे उन्दैयालाय आइया आंथ' जि मोजां खुरना गालांखादोंमोन माथो मानोथो जादिया होमबालाय आं जेरै खुरना दोनदों बिदिनो दं माथो ओंखामाबो मानो जायासै बेलाय गथ'आलाय आगै रोमै हजों दखानावबो थाङाखै न' सिङावसो दं नामा बेलाय आगै रोमै मा जादों नोंलाय आगै आयौ मा जादों सना मा जादों नोङो नों लोमजानो ओंखारदों आयौ मानो आगै ओमफ्राय न'आव मारैथो फैखो नों दिनै आयै सना मा जाखो नोङो दिनै हा मानो बिदि लोमजालाबायखो नोङो आं दा मा खालामबावनो दिनै मुलियाबोथ' लायखानाय गैयानो खोमा ओमफ्राय नों दा माबायदि मोनदों आगै ओमफ्राय गोसांदों नामा नोंखौ आगै हा र' जिरायनो आं नोङो दे आयौ नों बिदि एथ' लोमजानानै दङमोन आंहा बेखौनो मिथिबावा बेखौनो न'आव नोंखौ आराम दङसो नंदोंमोन आं आगै बिदिसो जानानै दोङो नोङो बिदि होनना मिथिबा दहायनो फैगौमोन आङो आरो नोंनि खाथियावनो थाबाय थागौमोन आङो माबोरैथो बिदि जाखो दिनै नों दिनै र'हा नोंनो खम्बल लायनि आङो आयौ मोदोमाबो जि गुदुं माथो नोंनिया दाबो ओहो नोंनो मुलि लायनांगोन आङो आं नोंनो मुलि लायनो दे नों दलद उन्दुनानै थाथ' न'आव दै आं दानो फैगोन र' मुलि लायनोबो जि गोजान लामाया आं माला थांगोन माला सफैगोन दिनै लायाबाबोथ' बोरै हामगोन दिनै र' लायनोसैलै आङो जायखिया ओमफ्राय आगैखौ बेबायदि हालोदाव मारै गालाङो आङो हारसिंनो न'आव हा दा मायबाफोर जायोबा सोर नायगोन दिनै आरो लांफानोथ' माबोरै लांफानो आङो रजेखौनो थिनहरनोसै नामा दसे आगैखौ दसे नायफैथों बेनो मोजां जागोन खोमा दे होमबा आयै आङो थांथ'नोसैलाय दे मोजाङैनो मोजां थांना फैफिन आबा आरो जानाय लोंनायफोरा टाइम बाय टाइम जाबाय था आबा मिथिदों नोंना एखनबा खामानि मावनायनो जालांनो बावो गावहा बांद्राय सानद्रायना आयै दे आबा नोमानालाय बिदिनोखासै दे थांदो दा लेट जागोन ना नङाबा सिन्था जाफ्लांनाय लाङो बेबायदि गोजानाव थाङोबा बांद्राय गोबाव थायाना आयै थाब फैगोन दा औ अब्लाबोथ' ना बे साननैसोआनोथ' नों न'आव थानाय नङाना आबा दे होमबालाय थांदो नोंहाबो दा गोबाव जागोन जोंबो थांदिनि दे हजों सहैबा फन हरबानो जाबाय अनसुलि आंहा थांथ'नोसैलाय ना होमबाबोथ' नोंखौ लोगो हमना फैखाबायना आं अब्लाबो नोंसोरखौ लोगो मोनथ'नाय नंलाना आयौ आगैया मानो बिदि हरखाबै लोमजाखो दिनै ओमफ्राय आं माला सहैबावगोन दिनै माथो गारिखौनो नुवा आगैनो मुलिखौ जेरैखि जायाबाबो लायथारनांगोन